Hey guys, good morning. Ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौ बरायनाय जाबाय। ओमफ्रायहाय दिनैनि ब्लगा जाहैबाय फेमिलि ब्लग जागोन आरोना। नोंथांमोना बयबो बुंहरबाय दंमोन नों बाबाखौ मानो देखाया आइ आरो फंबायमोनखौ मानो बारा देखायनो नागिरा होनदोंमोन आरोना। ओमफ्राय आङो दिनै बे भिडिअखौनो बनायनो सानबाय आरोना। नोंथांमोना बेखौल' सोंहरबाय थायो, बांसिनानो सोंहरबाय थायो, बांसिन मानसिफोरानो बेखौल' सोंहरबाय थायो। बेनिखायनो आं दिनै फेमिलि ब्लग लाना फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ दिनै जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। बारा गोलाव बनाया आङो जास्ट 7 मिनिट 8 मिनिट भिडिअ बनायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आंना मोनसे फिसा खामानि दं। आङो रानि सासे टिउसन लायो आरोना। आं टिउसनखौ लाग्रोनि दायो रानिया सिङाव दं आरोना। ओमफ्राय आं टिउसनखौ लाखांनानै भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। नोंथांमोना एकदम दिनै बरियानो नायलांबाय थाबानो जाबाय। दासो सिखारदां गाइस 6टायावनो नै रानि हाय खालामना होलाय खनसे। ओमफ्राय आं टिउसनखौ लाग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। टिउसनाबो जोबसिगोन बारा दिन गैला ना रानि। टिउसनखौ फोजोबग्रोनोसै गाइस, ओमफ्रायहाय बरियानो लोगो मोनसिगोन। अके दायो आं टिउसनखौ लाखांबाय। टिउसनखौ लाखांनानै नै बाबा लाबोनाय कमलाखौनो थाइसे जाना लाग्रोनि आरोना गोरदो। ओमफ्राय नोंथांमोना गासिखौबो देखायलांसै आङो फारि फारि। मा बुंनो आरोना, नोंथांमोना फेमिलि ब्लग नायनो होनबाय थायो। ओमफ्राय देखायगोन बार' नोंथांमोना सिन्था खालामनाङा। ओमफ्राय फार्स्टआवनो आं बेखौ जाना लाग्रोनोसै, ओमफ्राय लासैनो देखायलांसै। बाबाया दा एसे खामानियाव ओंखारलांदोथाय दासो ओंखारलांदो फुङावनो। बे दायो फैबाथाय आराम देखायनोसै। नोंथांमोना एकदम भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननि माबा लाबोनो होनाय भिडिअखौनो लाबोदो जेब्ला नोंथांमोना दिनै एकदम कमप्लिट नायजोबथारनांगोन। मा संदो इयो? ओमफ्राय दुन्दिया ना माबा मा होनो इखो बोरमादारि बोरमा दारिखो आरो मा नामै गाबज्रिबावोलै बेलेगा बेलेग गाबज्रियोना बोरमा दारि ओमफ्राय आरो मोनसे दंबावो खोमा बोरमादारि अन्थाइ बाजाब गैला बेनिल'खा ना? अन्थाइ बाजाब बायसा नुदोंमोन आं नैया ना गोरै ओमफ्राय दुन्दिया भाजा एवबाय दं आरोना। ओमफ्राय जानो थाखाय मा संदो ओंख्रिया? मैद्रु संदोनो। मालायफ्रा मैद्रु गोथाव मोनो, आं मानि थाखाय मोनाथाय। नै कमलाखौ आं लेमहांबाय। एबार जानोसै र' माबायदिथाय जानो संख्रि साखिनायालाय माथो जागोन ना ओंख्रि संदोंबालाय संख्रि साखिखागोन ना। सेयासेल' आब' लाजोबखाबाय नालाय। आइखौथ' नुबाय थाखायो नोंथांमोना, ओमफ्राय बाबाखौसो नुवाखै। ओमफ्राय फंबायखौबो बारा देखायनाय जाया आङो। फंबायखौबो बाबाखौथ' दिनै एकदम मोजाङै देखायगोन आरो दा। ओमफ्राय नै आइखौथ' नोंथांमोना बांसिन नुबाय थाखायो बारा भिडिअ मोनसे भिडिअ नुयो। बाजिनियावबो नुबाय थायो आइखौ। इसोर सानैयासो बेरायबाय थायो बिरादनो। दायो मोनफैबाय जोंना सारा, नोंथांमोना नायनो हागोन। नै जोनाहर हाय खालाम हाय खालाम लाजिबावो। दा मानसिफोरा बयबो बुंहरलायगोन कमेन्टआव सेंग्राग्रा नुदों होननानै। ओमफ्राय दा मा मावो मा खामानि मावो बेफोरखौ खोन्थाथ'ला खोमा ना? खोन्थाथ'लायला दे मा मावो मा मायो हाजिरा मावनायानो जा साख्रि मावनायानो जा खोन्थाथ'ला आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायनो होननायखाय आं दिनै खोन्थाना होबाय। खोन्थिनो जायाखैमोन भिडिअफोराव, ओमफ्राय दिनै खोन्थिबाय आरोना। ओमफ्राय फंबायखौबो नायनो होनबाय दंमोन आं। फंबायखौबो दायो खोन्थिगोन, बे स्कुल ओंखारबाय दं, स्कुल ओंखारग्रोथोंसै। ओमफ्राय दायो अबेबा थांबावगोननो, अबाव थांगोन एसे फोरमायना होदो दे। एसे माबा कल'नियाव आलासि जाहैनो र'। आलासि जाहैनो ना माबा मोनसे खामानि? आलासिसो बेरायनो थांनो लोगो सासे लोगो लादो, लोगोजों थांफानि। न'आवनो थाथेरनो मोना, बेलेग बेलेगाव थांबाय थायो। ओमफ्राय बिनिखायनो नुनो मोना आरोना नोंथांमोना बांसिनानो न'आव थाबालाय देखायबाय थानाय जायो। ओमफ्राय न'आव बारा थाथेरनो मोना नालाय ओंखायनो देखायनाय जाया आरोना। ओमफ्राय आरो माखौथो देखायबाय थानो आरोना। दायो भिडिअखौ नायलांबाय थादों आं। नै फंबायखौ स्कुल ओंखारग्रोथोंसै, ओमफ्राय आरामनो देखायनोसै। दुगैबायसो दंमोन, दा भिडिअखौ लाथ'नाङासो जालायदोंमोन आंखौ। आरो मोनसे खोथा बुंनि दे। मा बुंनि मा बुंनो बुंनि आंनो मबाइल गोदान नांगौमोन। माबाया ल' कुवालिटि जायो होनबाय थायो आंखौ साबसक्राइबारफोरा। मा बुङो दे एसे बुंना होदो। मा नांगौ? मबाइल गोदान नांगौमोन बुंनालाय। मबाइल गोदाना दाम मोनालै। माला मोनगोन? डेट होना दोनखादो र' गाइस, डेट होना दोनखादो। डेट होनो हायाना आं दा। ओमफ्राय आं बिदि बनायबाय थानोसै आरो एफा ल' कुवालिटि एकदम मोलेलेथार नुयो। जाय बेनो जथेस्थ' रायजोफोर दा दुखियाना बहाथो हानो एसे हथादै नोंथांमोना सापर्ट होबाय था। बिदिनो लासैनो मोजां कुवालिटिखौ
होगोन बारु आं होआ नङा होगोन र' एसे सम नांगोन आरोखि दा गैथ'वा जाना दं डेट होनो हाथ'आ आं दा डेट जानो गिनाया हाथ'आ जाखाबाय बिगोन आं बिराद ना सावदोंमोन नै फख्रिनिया दिनै मासे थैदोंमोन ओमफ्राय खामथाबबायसो एसे बिदिनो मासे मासे थैयै थैयैनो गैलायलांला नै आंनि दै नाया आंनि मैयानि गेसावसो इयो मैयानि गेसावबाबो सावदोसो नालाय जेबो नङाना आइदि जाजोबनांगौलै ना गाइस जानांगौल' जेबो नङा जाबानो जानायानो नै फंबाया बेनो आरो दा हाइ खालामना खनसे हाय आंसेबो गोजौसिनसो जाबाय खोमा नायलाय गोजौसिन जाबाय नङालै जायाखैना एसे दंबावो दा बारसिगोन बिदाफोरखौ ओमफ्राय नै दा स्कुल थांनो ओंखारबाय ओमफ्राय नोंथांमोना नायना लादो बेनो आरोना नै दामब्राब्रा नुखायो दा बिदिनो दे स्कुल थांनोथ' ओमफ्राय दिनै नुबाय दाना बेनो आरोना नै हेल' गाइस वेलकाम टु माय आदान चेनेल होनना लोगोफोरा मोजां नुदोंबा भिडिअखौ लाइक खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो ओमफ्राय फंबायाबो रोङो जोंना दे स्कुल थांदो स्कुल थांदो ओमफ्राय आंथ' कलेजाव थांबा थांगोन थाङाबा थासिगोन आरोना एसे खामानि दं दिनै गामियाव माने आयंनि मरा खामनि माबा दं आरोना दिनै मरा खामनि खामानि मावनांगौ दं बेनिखायनो ओजों थांबा थांना फैनोसै डकुमेन्ट जमा होनांगौ दं बे डकुमेन्टखौ जमा होनानै बे खामानिखौ दसे मावफिनसै आरोना ओमफ्राय नै आं गस्ला सुनो नागिरदों दायो नै खैखान सुनो गोनां दं आं नोंथांमोननो खोन्थिनि गांसे गांनै गांथाम नै रेडआनो गांनैखा दैयो रेडआ गांनैखा ओमफ्राय नैदो गांसे गांब्रै आरोना गासै ओइ सुनो आरो सोरबा सानो खोमा आरोना एखे गस्लाखौनो मासे गोबाव गानबाय थायो होननानै आंनाव गांसे एखे सेम गस्लायानो आंनाव गांब्रैसो दं आरोना नै रेडआनो आंनाव गांब्रैसो दं खोमा आङो बे मानसिफोरा सानो खोमा गांसेखौनो बिराद गोबाव गानथाबबाय थायो सुवानो खोमा होननानै बिदि नङा दै आंनाव गांब्रै दङ रेडआ गस्लाखौ सुखांनानै आङो दान्दायाव फोरानबाय ओमफ्राय बेनि गेजेरजोंनो नोंथांमोननिफ्राय फंसे खोथा मिथिनो लुगैदों आङो सोर गावबा गावनि गस्लाखौ सुना लायो आरो सोरनो बिमाया सुनानै होयो कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना बे सुखांबाय आङो दायो नै आइ हप नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायना एसेबाबो मोजां मोनबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन ओमफ्राय गस्लाखौलाय आंबो सुना होयोमोन आरोना आइया माबायाव क्लास 7निफ्राय सुनायखौ स्टार्ट खालामदों आरोना आं गावबा गाव ओमफ्राय दायो आं सापर्टआव थांसै गाइस दिनैनि भिडिअ बिदिनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन थ' बाय बाय